मोनसे एनुवेल बाजेटखौ 4 मासनि 4 दाननि थाखाय बानायो नामा सोरबा मानसिया बेवहाय हाग्रामाया बेसेबां सियान बेसेबां गियानि बे बाथ्राखौ दिनै बिटिसिनि 35 लक्ष जाति जनगोष्ठी जनसाधारणा दिनै हमनो हाखाबाय 50% आमार माइनरिटी सुबुंफोरा जोंनि माइनरिटी सुबुंफोरा दिनै एन्टि बिपिएफ एन्टि बिजेपि एन्टि एनडिए मोनसे धौ फैदों गतिके अल्टारनेटिभ वे हिसाबै UPPL दोलोनि दैदेननायाव मुसलमानफोरनि हिन्दुफोरनि इस्लामफोरनि ख्रिस्टियानफोरनि बर'फोरनि अना बर'फोरनि गासैनिबो जौगाथायखौ लुबैनानै दिनै हिन्दु मुसलमान बर' अना बर' गासैबो मानसियानो ज' जादों आरो गेदाबाजार ओनसोलाव मध्य বিশ্বাস আছে 90%কে বেশি गेदाबाजाराव रायजो UPPL दलक भोट দিব मोनगोन नाथाय नोंथांखौ BPFनि जे दैदेनगिरि बिथांमोना गोबां नाख्रेबनो नाजायो नोंथांनि सायाव बांसिन हेंथायै बाथ्रा बुंनायखौ जों नुयो अन्थाया अन्थायखा बालाया बालाखा UPPL दोलोआ अन्थायाव न' लुग्रा गतिके जों एसेबां गिया सुथुरा जेब्लायबो नाख्रेबफानो नागिरो किन्तु सुथुरखौ गिनानै जों फासाया मानो होनब्ला जेब्ला मैदेरा गावनि टार्गेटआव थांबाय थागोन मोनसे लामाजों बेवहाय सैमाया फुफु फाफाय सोंबाय थाबा जे मैदेरा एरायगोन बेखौ दा सान सावरायग्रा बिथाङा फिन BPFआव जयनिं जाहैबाय बिथांनि साननाय हनाया हयथ' बहुत दुर्बल लजिकेलि साइक'लजिकेलि गाव मा सानदों बेखौ जों मिथिया किन्तु जोंनाव मोनसे साननाय फैबाय जे हारि सिबिनायनि मुङाव माहारियारि बादनि मुङाव गोबां मानसिया मोदै बख'फ्लायो किन्तु माहारिखौ जौगानानै राजखान्थि गेलेनायखौ जों नुनो मोनदों ब्रैजिनैथा जोंनि इस्ताहार पत्रनि गेजेराव 42 पइन्टनि अनगायैबो जोंनि नैबे हालामाव जोंहा गोबां प्रब्लेमफोर दङ जेरै फ्लाड सिटुएशन इरोसन प्रब्लेम मेलेरिया प्रब्लेम टाइफयड प्रब्लेम ओमफ्राय ड्रिंकिं वाटार प्रब्लेम बेनि अनगायैबो रोड एन्ड कमिउनिकेशन बेनि अनगायैबो एजुकेशन सेक्टर एन्ड हेल्थ सेक्टराव जोंहा गोबां मावनांगौ दङ बेफोर गासैबो जेंनायानो आंनि व्यक्तिगत जेंना आरो बेफोर जेंनाखौ फोजोबनानै जोंनि गेजेराव जौगाथाय लाबोनायानो आंनि गुबै खामानि जागोन हाग्रामा महिलाया नोंथांनि 123 पासनि उनाव इन्टाराम गभर्नमेन्ट फैनायनि सायाव नोंथाङा जाम्बाफोर बिथाङा जे इमोसनेल जादों बिथाङा जे एक्साइटेड जादों बिथांनि सरकारा जे जुलाइ दानाव जोबनो थांगासिनो दं बे रोखा जाबाय मानो होनोब्ला बिथाङा गावनि खुगाजोंनो गावनि आखाइजोंनो जुलाइ माससिमल' बाजेट खालामना लादों मोनसे एनुवेल बाजेटखौ 4 मासनि 4 दाननि थाखाय बानायो नामा सोरबा मानसिया बेवहाय हाग्रामाया बेसेबां सियान बेसेबां गियानि बे बाथ्राखौ दिनै बिटिसिनि 35 लक्ष जाति जनगोष्ठी जनसाधारणा दिनै हमनो हाखाबाय नोंथांनाव जों सोंनाय जायाखै गोबां खौरां बिजोङाव जों बेखौ सोंथि खालामदों नोंथाङा बेसेबांसो मार्जिन भट लानो देरहानायनि आसा दिनैनि दिनाव दा जुदि भट जायोब्ला गेदाबाजारावनो जेराव 90% भट मोनगोन टटेल जोङो जुदि 65% फ्रम अल माने कमिउनिटि इनक्लुडेड होमब्ला जोङो गैया होमब्लाबो 50,000 to 60,000 मार्जिनाव जोङो देरहानो हागोन